नै गैलाहाय रानि गासैबो लोमजोबखाथारबायानो। बेनोथ' मादै न'आवनोथ' हाबजालाना दायो। बहाथो हाबजाबावनो न'आवलाय गासैबो नै थाबायनोनो जि खस्थ' जाबाय। ओमफ्राय देनाय गासैबो नांगौफोरा लाखाजोबनाय बेनिफ्राय थांथ'नांसिगोन जोङो। नांगौफोराथ' बहाबाव जि जोमफोराबो सिलांजोबखाबायानो। बेनोथ' ओमफ्राय बे बेंकनि लेखाफोर ओमफ्राय बे नांगौ माखासे लेखाफोरखौ लाखादो मादै। बाखि जाथाक बे जिफोरखौ नांजानो नांला दे आरो माबा मोनसे जाफिनगोन उनफोराव। दायो मानसियाल' एसे मोजाङै थाबानो जाबाय। औ रानि आंबो बेखौनो सानदों। दाथ' आरो दैयाबो नै राननोबा बेसे गोबाव नांगोन। ओमफ्राय मानसिया एसे मोजाङै थाबायाबोला गादलिनलाबायगोन बोरैबा आरो लिमोनलाबो दङ। औ बेखायनोथ' एसे गिनाय मोन्दों आंबो। राजा बाबुखौ लानानैसो गिदों आङो। न' खाथियावबो थाहैजागौमोन सोरनावबाफोर ओरैनो दै लोमाबा। गैया ओमफ्राय बेबो लोमखादोंआनो बे माखासेनियाबो। बेनोथ' दहाय आंबो नायदोंमोन लोमदोंआनो माखासे मानियानो। थुदोल' ओमफ्राय मादै जायखिया दे रानि थुदो होमबालाय एसे साइड जाथ'नानै थानोसै बिनिफ्राय। नै आइ जों हले रायलायखाबायमोन नाथाय जावैसोनि केसाथ' एसे गिदिरानो। बेनोथ' जाहैबाय आइ। औहाय बे पापिस्ट हिनजावनि थाखायनो गासैबो जाजोब्बाय। नाथाय नों जेबो दुखु जानो नाङा आइ। जों मायबा नङा मायबा मोनसे खालामखागोन। औ दा जेरैबायदि नोंजों आरो जामायजोखौ बरननो हाबाय बिदिनो जावैसोमोनखौबो लासैनो बरननो नाजानोसै। केसखौथ' मानसि बुथारनायावसो होदों दा बिनि थाखायनो जारला जानानै थाबाय। आफा बरसामोनखौ जेरैखि जायाबाबो बरननो नाजाथारनांगोन जोङो। जागोन आइ नों बारा दुखु जानो नाङा। जोंथ' आरो नाजागासिनोखा। जोंथ' नोंसोर गासैखौबो बेनिफ्राय बरननानै लांखानो सानदोंमोन। नाथाय माथो खालामनो आइ पुलिसफोरनि मामला एसे बिराद दिगदार जायो बिदियावबाथाय। दाथ' आरो जावैसोमोनखौ जेलावसो हरबावसिगोन। मासे सुनि खाफाल जाखो होनबा जोंनिया। जाय दायफोरखौ जों जेबोखौनो मावाखै बिनि थाखायनो जों साजा मोननांगौ जाबाय दिनै। आफा मा जों जेबो खालामनो हाला नामा बिसोरखौ जेलाव हरनायनिफ्राय बासायनो? नाजानायाथ' नाजादोंमोन आइ नाथाय बिसोर सानैखौनो बिराद माबानानै होथारबायबा नाम लानानै। औ दा बेसो जादों जारलाया। ओमफ्राय आफा एसे फैसा थाखाफोर होनानैबाबो रायलायनानैबो जाला नामा? औ जामायजो एसे गोजौआव रायलायबा जागौमोन नामा? रायलायनायाथ' रायलायखांबायबोमोन नाथाय बिराद दिगदार जानानै दं दायो। जोंथ' मा जानायाव गोलैखो दायो? आरो गोग्लैमालाय बेबायदि गासैबो गोग्लैयोना। मायानि थाखायनो जों गासैबो दिनै बे दिनखौ नुनांगौ जानानै फैबाय। जेल होननायखौनो गाफेराखैमोन पुलिस थाना होननायखौनो गाफेराखैमोन। ओमफ्राय आफाखौलाय मालाथो हगारगोननो बिसोरो? हगारनायाथ' जों रायलायखाबायमोन दिनैनो नोंसोरजोंनो जयैनो हगारखानांगौमोन। गैया माथो गाबोन फुङावसो हगारगोन बायदि बुंदों। आयै आंनि फिसाफोरासो दायो जोबोर खस्थ' मोनसिगोन नङाना? बेबायदि जेलाव थांनांगौबा माथो जाबावनांगौ जाखो? मा जाबावगोनहाय आंनि फिसानि जिउआ? जे खामानिखौनो मावथाराखै बे दायनि थाखायनो दिनै साजा मोननांगौ जाथारबाय। आयै सैथोआ सानसेबाबो देरहाखायो आरो बरसा आरो सोरांखौबो जोङो थाबैनो बाहेरायाव बरननो हागोन दे। नोंसोरखौबो एखेबारे हगारनो राजि गैथारामोन नाथाय एसे खुनुरुखुम रायलाय मालायनो बोरैबा एसे मानिनायखायसो। बे जावैसोमोनखौसो सानैखौबो मुं लानानै बुंबायना बे मायाया। नङाबाथ' बेफोरबायदि जेल जानांगौनि खुनु खोथायानो फैनाय नङामोन। जों नोंसोरखौ गासैबो आरामसेयैनो लांफिननो हागौमोन बरननानै। दाथ' जै बिदि केसाव गोग्लैबाय पुलिसनि सामिलाबाथाय बिराद दिगदार जाथारो। गावनि दायफोरखौ लाखुमानो थाखाय जोंखौसो बेफोरबायदि दाय खालामनानै इमान खैफोदाव खोख्लैबाय बियो। दाथ' आयै बेखौ साननानैबो जाला। जों गिबियावनो बरसा आरो सोरांखौ बहननायनि राहा लाग्रोनांसिगोन ना। बे मायाथ' मायाखासै माथो होनबावनो बेखौलाय। बेहाबो जे खालामनांगौ खालामखाबायानो। बेनोथ' जेनथेन दायो नोंसोरबो फैफिननो हानायखायसो बाहेरायाव। र' दायो आरो मोजाङै रायलायफिनसै नोम्फाजों आंजों। औ आइ बारा दुखु जानो नाङा दे जों दंना आरो। दंनायाथ' दङ आफा दिनै। नाथाय बरसा आरो सोरांखौ जेलाव हरोब्ला जोबोर खस्थ' मोनसिगोन बिसोरो आफा। दे बिदिबालाय जों उनावहाय एसे मोजाङै रायलायनोसै। दाथ' आरो माथो खालामनो हाबावनो।
हरखाबैथ' आरो गासैबो जाजोबाना खेबसेयैनो बेनोथ' बेलेग केसबाबो एसे बांद्राय उसुबिदा जानाय नङामोन नाथाय बे डाइरेक्ट बिदि होबायबा बियो बेनिबो मायबा मोनसे प्रुफ थानायमोनबा मोजां जागौमोन ना आफा नाथाय गासैबो हरखाबैनो जाजोब्बाय माबोरैथो बिदि जागोन होनना मिथिगौमोन दिनै आरोथ' बिनि सैतान दिमाग बेफोरखौ जों बिदि सानदों होननानै बोरै मिथिनोमोन दिनै बेनोथ' आयै ओमफ्राय आं बरसाखौ लोगो हमनो हागोन ना हाया दायो खेबसे लोगो हमनायाथ' एसे रायलायनांगोन आइ आरोथ' बांद्राय गोबाव रायलायनाय नङा बिसोरो नाथाय बिसोरखौथ' जेलावसो सोसिगोन बा आफा खेबसेबाबो रायलायथारगोन आं बरसाजों नै बिफा हा बिदिबालाय एसे रायलायनानै होआ मानो नानिया दसे रायलायथोंसै जावैसोजों ओमफ्राय आंलाय थांनो मोनगोन ना मोना जाखोबा लोगो हमनायाथ' बिदि सानै साथाम लोगो हमा बिसोरो जायखिजाया सासे लोगो हमनो हागोन खोमा नै बिहामजो अब्लालाय हा नोंनो आफाजों खेबसे लोगो हमना फैदो ओरैनो दालायथ' बहा मोजां गाज्रि रायलायनो मोनबावनो दसेबाबो रायलायनानै फैदो नोंनो हाबा खुनु दिन बिदि जेलखौनो गाफेरनाङाखै पुलिस थानाखौनो बिदि फैनांफेराखै दिनैसो बिदि सम नुनांगौ जाबाय जोङो बेबो मानि थाखाय बिहामजो मोजांनि थाखाय दे जामायजो मायबा मोनसे जागोन बियो आरोथ' दायो न'आवनो थांग्रोनोसै जोङो बिदिब्ला मा जाबावनांगौहाय बिदिजों नै रानि हा माथो गासैबो लोमजोबथारबाय हा दानालाय माथो खालामबावनो जोंलाय लोमनायाथ' लोमबाय र' मादै नाथाय दुखु जानो नाङा दे आरो जोंनि बे गाज्रि समाबो थाबैनो थांगोन बेनोथ'हाय रानि लामायावबो नै थाजालानो न'आवबो थाजाला हा बहायथो थाबावनो जोंलाय नैहाय आंबो गैला माथो जेरैथिंबो दै गोजासै औहाय हा बेनोथ' मारै जाथारखो होमबा गैला आंनियाबो दाउआनो माखासे मानि थैजोब्बाय दै लोमनानै हा बेनोथ' जाबाय जोंहाबो जारलाया दायो दाउ अमाफोरखौनो दोननो जायगाबो गैला हा मानसियानो बहा थाबावगोन नोंसिनाबो बिराद लोमथारबाय नामा आनै औहाय रानि गैला सेस लोमजोब्बाय न' सिङावबो हाबजोबखाबायानो दैयानो बेनोथ' ओरैबायदि अबस्था जानानै फैबाय जोंनियाबो सेम कन्डिसन जानानै दोङो हाबाब हा गथ' गथाय लानानैलाय बहाथो थांबावनो जों मालाय बिदि बोथोरावनो ओंहाय हा जोंहाबो दोनै फिसौ उन्दै दङ हा बोरै जाबावगोन होनबा जिबायदि जारला जायो होनबायसिनि बेफोरबायदि अखा हानांगौ आरो लोमबाय होनबाथाय जोंनाथ' न'आ गासैबो इसिं मानि गासैयावबो दैयानो दै गोजासै मोनसेबो गोरान जायगायानो गैखाला हा माथो होनबावनो हाबाब आंना दाख्लैसो अमा फिसा लाबोनाय दङमोन गैला बेबो थैगुलायबायसो ओइ रानि थुदो जोंहा थुदो बेवहाय बिदि थाबाय थानानै जानाय नंला औ एसे जायखाराबा बेनिफ्राय दै गोजासै नै जायगायानो थाजाला मानो बिदि नुहोखोहाय जोंखौलाय इसोराबो दे बांद्राय गोबाव सम गैया मा रायलायो 5 मिनिटल' रायलायनो मोनदों दे जागोन सार दे थाबनो आरो नुबायना नोङो जोंखौथ' रायलायनायखौनो सान्सखौनो होनो नागिरा एसेबो माथो खालामबावनो जेलावलाय उफाय गैयाना दाथ' फैबायबालाय बेनोथ' जि जारला जाबायना दायो जेरैबायदि प्रब्लेमाव जों दिनै गोग्लैबाय बेनिफ्राय ओंखारनोथ' गोबाव सम नांसिगोनदां गासैबो बे माया दावजोबनो थाखायनो जाजोब्बाय जोंखौ ओरैबायदि फाव फान्दायबाय आरो बियो दाथ' बेखौबो होननानै माथो जाबावनो पुलिसफ्राथ' एसेबां गोरलै मानिनाय नङाना भरसा जोंखौथ' जेने थेनेबाबो आफामोना बरननो हाबाय नाथाय नोंसोरखौथ' दायो आं बिखाजों बिदि नायनो हाबावगोन देनाय नोंसोरखौथ' दायो जेलावसो हरनो नागिरबाय माथो आफायाबो बिराद नाजादोंमोन दायखौनोथ' बिदि खालामना होबायबा जोंखौ बांद्राय दुखु जानो नाङा नोङो माबोरै दुखु जाया जानांगौ जाखो जोंलाय दिनै बे मायानि थाखाय जों गासैबो बिदि समखौ नुनो गोनां जाबाय नाथाय ना जों नोंसोरखौ थाबैनो बिनिफ्राय लांनो नाजागोन आरोथ' नोंखौ दिनै बेबायदि हालोदाव नुनानै आंसो मिथिगौ दायो आं माबायदि मोनदों बांद्राय दुखु जानो नांला नों नङाबा आइ आफामोनखौ सोरथो नायगोन देलाय जों जेलाव थांबालाय माथो जानो नोंथ' थागोन ना आइमोनजों ओमफ्रायथ' नोंसोरखौ माबायदि ड्रेस गानहोखो बिसोरो दानो दाथ' जोंनाव जेबो राहाबो गैथ'वाना उफाय गैया आरो नोंसोरखौ जेखि जाया मानो थाबैनो बरननानै लांगोन आं बिनिफ्राय
ओमफ्रायथ' नों लोरबां जानो नाङा माने दुखु जानो नाङा आरोना जागोन दे माथो आइ आफामोनखौ नायनांगौ ना एसेबां बिदि दुखुनि समावबो नोंनि मोखाङाव मिनिनाय आंखौ दुखु नुयोबा नोंबोथ' दुखु जाफागोन ना जोंनि जिउआवथ' मानि एसेयाव सान्थि फैखो दिनै गाज्रिनि उनाव मोजां दिनबो फैयो नङा होमबा आरो बे गाज्रि समाबो जोंनि जिउनिफ्राय थाबैनो थांगोन ना आफाजों एसे मोजां रायलायदो माबा मोनसे जागोन नामा आंथ' नोंखौ मोजाङै थाबबो बुंनो हाला दिनै मानोना आं मिथिखागौ जेरावलाय बहाथो मोजां जानो जेखियानो जाया मानो माया माबा मोनसे खालामथिनोबा जेबो दा खालाम ओं बिनि मायबाफोर बुङोबाबोथ' मायबा नङा मायबा मोनसेथ' प्लेनिं थाखागोन बिनियाबो सोरांखौबोथ' मैया बुंलांदों बियो मा जाबावनांगौ जाखो दायो बिसोरो एसां अयनाय बिदि हाना होथारबाय अखायाबो जेरैथिंबो दै लोमजोबथारबाय दायो मानसियासो बहायबा खानो ना जिब जुनारखौसो बहा लांनो बहा दोननो ना मानसियासो बहा थानो बिसोरबोथ' आरो बहा जों गैयाबानो गैया दिनै जेबो जों बोरमाखौसो बहा दोननो ना अमाखौ बहा दोननो सेस दाना मा जाबावगोन दिनै जोंखौबोथ' एसे नाहरदोना इसोर मानोथो बिदि अयनाय दाय खालामखो नोङो ओरैनो थफ्ला लानानैल' खारनो हानायबाथ' मोजांमोन नाथाय दाउ अमा बोरमा मोसौ मानसि गथ' गथाय बेफोरखौ लाना बहा थांगोन बहा मागोन गिन्जि सना नोंखौ बिदि दैयाव माबोरै बहायथो दोनबावनो नोंखो दे अब्लाबो नोंसोर दुखु दाजा दे नोंसोरनिबो माबा मोनसे बेबस्था लागोन दे जोङो सिगांजों आदै मादैखौनो लानानै थांनांसिगोन बहाबा जि जारला जायो नङाना बिदि जायोबा माथो खालामबावनांगौ जाखो दायो हाखु दाखु माथो खालामनो हास्लाबनांगौ जाखो बिथिंबो जाया ना बेखौसो नायनो दिनै ओजोंथ' माल माथाखौसो नायनो ना जिब जुनारखौसो नायनो ना मानसियासो मा खालामनांगौ जाखोबा नै गेन्दि सना बोरि होननायानो गैला दायो नोंखौ दोननो मालाय बहाथो दोनबावनो जोङो खाफालानो गाज्रि आब' सना दिनै बहुद खस्थ' मोनसिगोन नङा होमबा नोङो जोंजोंसो थांनां फैयां आलाय सिलाय जासिगोन नङा होमबा आबौ खस्थ'खौथ' नोंसोरबो मोनगासिनो माथो आदै जारौ होमबाबो जोंहा राजा फिसाया उन्दैना दायो ओमफ्राय नोंसोरबोथ' दासिमबो जेबोखौनो मोनजायासै दिनै खम उखैसिगोन ना नोंसोरबो ओंखामखौ दे बेखौ सानथ'बाय थानो नांला रानि जोंल' मानसिया एसे जायखानोसै बेनिफ्राय नुबायना आदै हाबावबायसो अखायानो मा होनबावनो बे बोथोरखौबो मालाय दसेनो ओरैनो हायो हागानायाथ' हागाखायानो गैला हाय आबा सना जोंहा न'आनो लोमजोबथारबाय नै दाना बहा थांबावनोसो जाबाय आबा नै बुरै हा दासिमबो जाया होमबा मा माथो लाखो जायखिजाया बे नांगौखौल' लानानै फैदो माबेरे थांगौहाय र' थांगौ नैहाय जेबोआनो गैखाला गासैबो सिजोबखाबायानो नस्थ' जाखाजोब्बाय बे नांथारगौखौल' लाबाय आङो दे जायखिजाया थुथ'दो बिनिफ्राय दे मादै फैदो ओमफ्राय एसे मोजाङै थाबायाबोला नै हामजा आबौ फिसाखौलाय नों लानो ना आं लानो हा दा नोंहा मोजाङै लायाबा लायोबोला आदै मादै दे नोंसोरो ओंखारदोल' आं लानोसै राजाखौ होमबालाय नांथ'ला दे रानि आंनो लानोसै राजाखौ ओमफ्राय नोंनिया नांगौफोरखौ लाहैया औ रानि हा नांगौफोरखौ लाखायाबोला नोंहा उनफोराव खामानियाव उसुबिदा जागोन ना गैलाहाय आबौ सना जोंना न'आनो लोमजोबथारबायहाय नै जि मोजां गेलेयोमोन जोंहा आबौ सनाया दालाय बहाबाव आरो आथिं आगान होनोनो नै गासैबो दै गोजा गाज्रि खाफाल होनोबा बेखौनो होनाबा माथो दिनै फारसेथिंनिफ्रायनो गासैबो जारला मानसिनि जिउआ बेबायदि जानांगौबा बहाथो गोजोन मोननो